सोरहाबा जुदि बंस'आवनो एमएलए मन्त्रि गैया बे लाइमोनफोरा जुदि समाजनि खामानि मावनो लुबैयो समाजनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैयो जाथिनि खामानि मावनो लुबैयो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि बा जोंनि फरायसाफोरनि खामानि मावनो लुबैयोबा जोंनि बिपिएफ दोलोआव फै जों नों आं आखाइ हमलायलायनानै हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनायखौ मोनफ्रोमबो गामियाव लांगोन आरो ओनसोलनि जौगासार खामानि मावगोन ओंखायनो साफ्रोमबो लाइमोनफ्रा माब्लाबाबो साननो नाङा जे आंजों रावबो गेदेर मानसि गैया आं बोरै समाजनि खामानि मावनो फै नोंजों हाग्रामा महिलारि दं जाय दुखुथिया लाइमोनफोरा जाय लेखा गोरों लाइमोनफोरा समाजनि खामानि मावनो सानो रावजोंबो गैया सानोब्ला नोंजों इसोर दं हाग्रामा महिलारि सार दं फै नोंजों आंजों आखाइ हमलायनानै हाग्रामा महिलारि सारनि आइडियोलजिखौ मोनफ्रोमबो गामियाव लांनो आरो जोंनि ओनसोलखौ बयनिबो साबसिन डेभेलपमेन्ट खालामनायाव जोङो आखाइजों आखाइ हमलायलायनानै जों खामानि मावगोन दा मानाव गेदेर आदा प्रमद बर'आ इलेक्सननि सिगां बुंदोंमोन जे बिथाङा जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड 10 कोटि रां होनायनि खोथा दंमोन मानो होआखै नङा होमबा साफ्रोमबो फरायसाफोरनो ग्रेजुएशन आरो मास्टार डिग्री खालामबाय थानायफोरनो मा होनदोंमोन बियो 2500 रां होगोन सासेबो फरायसाया मोनासै गाव जुदि शिफ्ट जायोब्ला मा होनो 5 लाख 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय खोथामोन सासेबो होआखै आरो बिथाङा बुंदोंमोन हारिमुआव जाय जोंनो कन्ट्रिबिउसन होलांबाय जोंनि हारिमुनो बै गेदेमा बे जाहैबाय अस्ताद कामिनी कुमारानो जा बा जोंनि नीलेश्वर ब्रह्ममोनहानो जा बिथांमोननि गेदेमानि मा होनो मुर्ति स्टेचु लुनायनि खोथा दंमोन सासेखौबो लुवाखै इभेन जों जायखौ बड'फा होनबाय थायो बड'फानि स्टेचुखौनो दिनैसिमबो बे लुवाखै सुजित नार्जारिनि दिनै स्टेचु बे लुवाखै नङा होमबा बै हारिमु जायफोरा जोंनि लाइमोनफोर इयुथफोर हारिमुखौ मोजां मोनो बिथाङा मा होनदोंमोन जोंनि हारिमुवा थांना थानायनि थाखाय फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनफ्रोमबो समस्थियाव सिनेमा हल लुनायनि खोथा दंमोन दिनै गंबेसे लुनो हाखो बोसोरथामनि बारा जाबाय बिनि सरकार फैनाया नङा होमबा राकेश ब्रह्म बिथाङा मा बुङो मा बुङा बुंबाय थाथों नाथाय बिथाङा जुक्ति गैयै खोथाफोरखौ बिथाङा बुंगासिनो दङ बिथांमोना बुंबाय थाथों बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया नाथाय दिनै लाइमोनफोरा बा गुबुन गुबुन जाथिनि गुबुन गुबुन हारि जाथिफ्रा दिनै बिपिएफआव जगदान जागासिनो दं दिनै इउपिपिएलखौ नागारदों बिपिएफआव जगदान जाफैदों दिनै बिजेपिखौ नागारदों बिपिएफआव जगदान जाफैदों खारना मा खारना बेनो जे जोंनि फिउचारा जोंनि फिसा फिसौनि फिउचार जोंनि फिउचारखौ सेफटि होनो हाग्रा सिकिउरिटि होनो हाग्रा बे जाबाय सासेल' हाग्रामा महिलारि सार दिनै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि एक्स-जिएस लैहोर गयारि बिथांमोना बिराद उन्दै गथै यां जेनेरेशन फिउचाराव बिराद खामानि मावनो लुबैयो समाजनि बिराद खामानि मावनो लुबैयो बिथांमोना गुबुन आलादा जेबो सानाखै बिपिएफ दोलोआव हाबफैदों बरमा कलेजनि एक्स-जिएस सोरांसार बर' बिथांमोननि लाइमोन बैसो बिथांमोनहा हारिनि खामानि मावनो लुबैयो ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैयो समाजखौ सिबिनो लुबैयो बिथांमोनहा दिनै गुबुनाव थाङाखै बिपिएफ दोलोआव हाबफैदों दिनै बिजेपिनि दैदेनगिरि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा हाबफैदों खारना मानो होनोब्ला दिनै सारायफाले बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारखौ फैफिननायखौ लुबैयो आरो हाग्रामा महिलारि सारा सासेल' बेबादि गुबुननि दुखुखौ बुजियो दिनै प्रमद बर'नि टीमनि मावथिफ्रा सोद्रोमाफ्रा प्रमद बर'नि लेफ्ट राइट हेन्डफ्रा दिनै गारि प्रमद बर'खौ गारि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजों फैदों मानोना प्रमद बर'आ मालायनि दुखुखौ बुजिया मालायनि मामाखौ बुजिया इंलिसाव मोनसे सोदोब दङ जे आमब्रेला इज इउजलेस आफ्टार रेन होनो अखा हाखांनायनि उनाव साथाखौ हमबाय थानो साफ्रोमनिबो थाखाय बे बिराद गोब्राबनो मायाव दोनगोन मायाव गारगोन दा मोनसे समाव बर' लाइमोनफोरखौ प्रमद बर'आ ओरैबायदि बाहायबाय नाथाय दिनै बै लाइमोनफ्रा प्रमद बर'आ बिथांमोनखौ आलाय आथानि खालामजोब्बाय दिनै बे लाइमोनफ्रा दिनै सोरबा एक्स एनडिबियानो जा सोरबा एक्स फरायसा आफादानो जा बे लाइमोनफ्रा दिनै फैनानै बिथांमोनहा हारिनि खामानि मावनो लुबैनाय दङ बिथांमोनहा ओनसोलनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैनाय दङ दा ओंखायनो बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारि सारजों फैदों जयनिं जाफैदों दाखालि बावैबो जादों बिजेपिनि दैदेनगिरियानो जा इउपिपिएलनि दैदेनगिरियानो जा बा गुबुन फरायसा आफादफोरनि दैदेनगिरियानो जा दिनै फैनानै जयेन जाफैगासिनो दं खारन जोङो जुदि सान्थि नांगौब्ला जों जुदि ओनसोलाव जौगासारनाय नांगौब्ला बिपिएफ दोलोआल' खामानि मावनो हायो दिनै इउपिपिएलआ 17 बोसोरखौल' रायखांबाय थायो 17 बोसोराव मा मावखो होननानै जों बुङो 17 बोसोराव गुबुन खामानि मावलांबाय मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै खामानि मावदों
नङा होमबा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों इउनिभार्सिटि लुदों CIT लुदों इन्जिनियारिं लुदों दा मानाव गेदेर आदा प्रमद बर'आ इलेक्सननि सिगां बुंदोंमोन जे बिथाङा जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड 10 कोटि रां होनायनि खोथा दंमोन मानो होआखै नङा होमबा साफ्रोमबो फरायसाफोरनो ग्रेजुएशन आरो मास्टार डिग्री खालामबाय थानायफोरनो मा होनदोंमोन बियो 2500 रां होगोन सासेबो फरायसाया मोनासै गाव जुदि शिफ्ट जायोब्ला मा होनो 5 लाख 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय खोथामोन सासेबो होआखै आरो बिथाङा बुंदोंमोन हारिमुआव जाय जोंनो कन्ट्रिबिउसन होलांबाय जोंनि हारिमुनो बै गेदेमा बे जाहैबाय अस्ताद कामिनी कुमारानो जा बा जोंनि नीलेश्वर ब्रह्ममोनहानो जा बिथांमोननि गेदेमानि मा होनो मुर्ति स्टेचु लुनायनि खोथा दंमोन सासेखौबो लुआखै इभेन जों जायखौ बड'फा होनबाय थायो बड'फानि स्टेचुखौनो दिनैसिमबो बे लुआखै सुजित नार्जारिनि दिनै स्टेचु बे लुआखै नङा होमबा बै हारिमु जायफोरा जोंनि लाइमोनफोर युथफोर हारिमुखौ मोजां मोनो बिथाङा मा होनदोंमोन जोंनि हारिमुआ थांना थानायनि थाखाय फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनफ्रोमबो समस्थियाव सिनेमा हल लुनायनि खोथा दंमोन दिनै गंबेसे लुनो हाखो बोसोरथामनि बारा जाबाय बिनि सरकार फैनाया नङा होमबा सुजित नार्जारिनि नामाव अडिट'रियाम मोनफ्रोमबो समस्थियाव लुनाय खोथा दंमोन दिनै मोनसेबो लुआसै माने मा प्रमद बर'आ फोसावनायाव बिराद मोजां मोनसेबो बे मावफुङा ओंखायनो बे मावफुंनि मानसिजों सोर थानो ओंखायनो दिनै लाइमोनफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ फोथायो आरो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुगैयो जाय लाइमोनफोरा सोरहाबा जुदि बंस'आवनो MLA मन्थ्रि गैया बै लाइमोनफोरा जुदि समाजनि खामानि मावनो लुबैयो समाजनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैयो जाथिनि खामानि मावनो लुबैयो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि बा जोंनि फरायसाफोरनि खामानि मावनो लुबैयोबा जोंनि BPF दोलोआव फै जों नों आं आखाइ हमलायलायनानै हाग्रामा महिलारि साननि साननाय हनायखौ मोनफ्रोमबो गामियाव लांगोन आरो ओनसोलनि जौगासार खामानि मावगोन ओंखायनो साफ्रोमबो लाइमोनफ्रा माब्लाबाबो साननो नाङा जे आंजों रावबो गेदेर मानसि गैया आं बोरै समाजनि खामानि मावनो फै नोंजों हाग्रामा महिलारि दं जाय दुखुथिया लाइमोनफोरा जाय लेखा गोरों लाइमोनफोरा समाजनि खामानि मावनो सानो रावजोंबो गैया सानोब्ला नोंजों इसोर दं हाग्रामा महिलारि सार दङ फै नोंजों आंजों आखाइ हमलायनानै हाग्रामा महिलारि सारनि आइडिय'लजिखौ मोनफ्रोमबो गामियाव लांनो आरो जोंनि ओनसोलखौ बयनिबो साबसिन डेभेलपमेन्ट खालामनायाव जोङो आखाइजों आखाइ हमलायलायनानै जों खामानि मावगोन ओंखायनो बै लाइमोनफ्रा रावजोंबो नोंजों गैया सानोब्ला नोंजों इसोरा दं नोंजों हाग्रामा महिलारि सारा दं